रायज्लायनाय मिनिखैरो नोंनि मिनिनाय खालामो नों आंखौ जावलिया अख्रांनाव सों आंनि नोंखौ अननाया बेसे हाजोनाव सों आंनि नोंखौ अननाया बेसे लाजिनाय मोनो नोंखौनो आं माब्रैहाय गोसो थोफ्रांखो खाफालनि लिरनाया नंखाय नङा आंनि हाबायाव बे नोंनि मेलेले बोरमा गारां मेथाइखौ दामनानै आलासिफोरखौ सिगिनो गोसो गैयालै आं आयौ सोरना एफा गाज्रि खनो नामा बियो आं साबसिन हाबावो जों सानैखौ नोंसिनि एलबामाव एक्टर थि खालामनो लांफैदो अ सरि आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों बेबारबादि मुहिनां महर दिन्थिबाय थानो आंनि बायलं गोसोआव आंनि सिमां रायजोआव गेलेबाय थानो आंनि लोगोनि जानानै आं नोंनि थाखाय आसखान्दा नों आंनि थाखाय आसखान्दा नोंनो जिउनि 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 आंनि जिउनि गोरबो बिखा समायलाबा नोंदि दिनै आंनि सिगाङावनो हासुबाय नों लोगोरिनि सिगाङाव हासुनायखौ आं लाजिगोन अब्लाबो नोंदि सिख्ला मानसिनि सिगाङावनो रुबु प्लिज मानि मोसानांगौ सार दाउ सिदेलाय मोसादों दाउ सिदेलाय मोसा गामियारि सिखोलानै खानाया रुंबांबां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो